खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गेलेमु बिथिङाव बर' आइजोनि गेदेर देरहानाय। दासान्दि आरब हादरनि दुबाइआव खुंजानाय SBKF 90 इन्टारनेशनेल दुबाइ माल्टी गेम्स 2023 आव बर'नि फिसा कुन्जलता बर' दैमारिया 100 आरो 200 मिटार गोलाव खारनाय आरो गोलाव बारनाय बादायलायनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननो हानाया हादर आरो ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार केयार सेन्टाराव आगान। दिनैनि गोथार सानाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो क'क्राझार केन्सार हस्पिटालाव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथांजों लोगोसे दोलोनि मावथि लोगोफोरा हरखाब बेरायहैना मोजां गाज्रि सुलाद लाहैनाय जायो। फिन सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि आखायाव बुथारजादों। सनापुरनि 15 माइलाव रिता बर' मुंनि सासे आइजोखौ मुस्लिम हौवाया बुथारना गालांदों। गावनि थाग्रा न'नि मोखाङावनो मोननो हायो रिता बर'नि गोथै देहाखौ। हसमत मुंनि सासे सुबुङा हरनि समाव बुथारना गालांनायनि सन्देह खालामदों। रिता बर'आ फिसाय थायै समाव हसमत मुंनि सासे मुस्लिम हारिनि सुबुंजों इनायै सोमोन्दो लाखिबोदोंमोन होनना साखाथिनि सुबुंफोरा फोरमायदों। सोरांसि समाव रिता बर'खौ हसमतजों नुनायनिबो बाथ्रा फोरमायदों साखाथिनि सुबुंफोरा। सन्देह खालामजानाय हसमतआ दायो खारखोमाना दं होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बे जाथायनि सायाव संदाननायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबादि गुबुन हारिनि हौवाखौ गोसो थोनानै बर' हिन्जावफोरा बुथारजानाय जाथाया जोंनि समाजाव सिगांनिफ्रायनो जावले जावले जागासिनो, थेवबो बुजिनो नागिरा माखासे बर' हिन्जावफोरा। आसामाव फिन गिख्रंथाव जापानिस एनकेफेलाइटिसजों सासे लाइमोननि जिउ खहा। थांनाय हराव नगाव जिल्लानि रायदंगियायाव जापानिस एनकेफेलाइटिसजों नाख्रेबजानानै सासे लाइमोननि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ अनुज कमल बरा होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय लाइमोना थांनाय 5 साननिफ्रायनो लोमजानाय आरो खर' सानाय जानानै गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो लाइमोना। उन्दै बैसोआव हाबा लाना फिन सासे सुबुङा गोजान'नि आलासि जानांदों। बे बाराव 19 बोसोर बैसोनि सासे लाइमोना उन्दै बैसोआव हाबा लाना गोजान'नि आलासि जानांदों। प्रागज्यतिसपुर पुलिसआ उन्दै बैसोआव हाबा लानाय लाइमोनखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 1 बोसोर खावसे सिगां लाइमोना 15 बोसोरनि हिन्जावसाखौ हाबा लादोंमोन। पानिखायथि गाव पन्चायतनि सेक्रेटारिनि गसरनि बिथायाव लाइमोनखौ पुलिसआ खानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।